रायजोफोर, आं मोनसे बाथ्रा खौरां बुंनि। जोंनि बर' हारिनि गोबां दावगालांनाय, जोंनि बर' हारियाव सोर बांसिन मोजां भ्लग बानायो? जोंनि बर' हारियाव सोर बांसिन मोजां भ्लग बानायो? माने बर'नि आलफ्रेड, बर'नि आलफ्रेड, बर'नि आलफ्रेडा मोजां भ्लग बानायो। बियो जानला मानला भ्लग बानाया, मोजां मोजां प्रमसन खालामो, मोजां मोजां भ्लग बानायो। बेनिखाय जोंनि बर' हारिखौ गोबां दावगालांनांगोन। जोंनि बर' हारिनि थाखाय मोजां मोननांगोन। आंबो मोजां मोनो बर' हारिनि थाखाय। जोंबो बर' हारिनि राजा रायजो राजाफोरनि थाखाय आं मोजां मोनो, खावलायहरो। बेनिखाय जोंनि बर'नि 1 नाम्बार इउटुबारा 1 मिलियन थांसिगोन। माने बिबय, बिबय माने बर'आव एक नाम्बार, बर'नि 1 नाम्बार माबाया अरिजिनेल नामा मा नामखाय आं मिथिया, मा अरिजिनेल नामा बिबयनिया? हागा हाया हाया। इउटुबाव आरो बिबय होननानै लिरदों आरो, ओंखाय आं मिथिया, अरिजिनेल नामखौ मिथिया। जोंनि बर' हारिनि गोबां 1 नाम्बार इउटुबार 1 मिलियन थांसिगोन। 1 नाम्बार इउटुबार बिबय, बिबय, बिबया बे हप्तायाव थांनोबो हागौ, बै मोनसे हप्तायाव थांनोबो हागौ। 1 मिलियन थांसिगोन बेहा, 10,000बानो जासिगोन। बेनिखाय जोंबो बर' हारिनि थाखाय मोजां मोनदों, रायजो राजाफोरनि थाखाय गोबां बर' हारिनि दावगालांबाय थानाय। बेनिखाय जोंनि बर' हारिनि थाखाय आङो रायजोखौबो मोजां मोनो। बेनिखाय बे हिन्दी रायलायनाया अलथा रायलाय गासैबो, सोरबा हिन्दीफोराबो एक्टर एक्ट्रिसफोराबो नायो, हिन्दी बुजिनाया गासैबो। एक्टर सलमान खान, अक्षय कुमार, सानि देअल, कारिना कापुर, अमृत पुरि बिसोरबो नायो। जोंनि बर'आलाय गासैबो हिन्दी बुजिग्रायालाय साबसक्राइब खालायनायसो। जोंनि बर'आबो, जोंनि बर' हारियाबो हिन्दी बुजियोना, बेनिखायसो गोबां हिन्दी रायलायनो रोंनांगौ। आरो सोरबा इंलिस रायलायनो रोंनांगौ, सोरबा असमिया रोङोब्लाबो असमियाबो रायलायनो रोंनांगौ। बर'आबो बर'बो जायो, सोरबा बर'आ रायलायोबाबो बर'बो खालामो आरो। बेनिखायसो जों गोबां बर' हारियाबो गोबां रायलायनो रोंनाय दंजोबो। सोरबा असमिया रोङो, सोरबा हिन्दी रोङो, सोरबा इंलिस रोङो, सोरबा राभा रोङो, सोरबा बाङालि रोङो, सोरबा बिहारि रायलायनो रोङो, सोरबा सावथाल रायलायनो रोङो, सोरबा आदिबासि रायलायनो रोङो, सोरबा गार' रायलायनो रोङो। बेबायदि आरो बुहुमाव, जोंनि बुहुमाव बेबायदि। सोरबा इंलिस रायलायनो रोंब्लाबो गोजान गोजान पाहारावबो आमेरिका, आफ्रिका अल थाबायनो हायो, थाबायनो रोङो, बेरायनोबो हागोन आरो इंलिस रायलायनो रोंबाबो। हिन्दी रायलायनाया आमेरिकानाव जाया, आमेरिकानाव रोङा, आमेरिकानाव जाया, आमेरिकानाव हाया। आमेरिकानाव इंलिस, आमेरिकानाव सिख्लाफोरालाय खान्दा खान्दा हाफे खान्दा खान्दासो गानोलै सिख्लाफोरा। नंगौ, आमेरिकानाव सिख्लाफोरा खान्दा खान्दा गानो आरो। जोंनि इण्डियानाव बेबायदि खान्दा गाननाय मोना, जोंनियाव हमो। बेनिखायसो रायलायनाया बहुद रोंनांगौ आरो। फरायनायाबो मोजां फरायनांगौ, गारनो नाङा आरो। दे, बेनिखायनो आंनि भिडिअखौबो मोजां मोनदोंब्ला साबसक्राइब खालामना हो, आरो फेसबुकफोराव शेयार खालामना हो, मोजां मोनदोंब्लाबो कमेन्ट खालाम। दे, बाय बाय।